हेलौ लोगोफोर कनसिपिन बरायहरनाय थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर कापि बिराद गोबाव दिन जाबायमोन आरोना भिडिअ हगारिया आं माने दिनै माने कनसिपिन भिडिअ लाफिनलायबाय आरोना लोगोफोर गासै अडियेन्सफोरखौ आं गोसो गोरबोनिफ्राय माने निमाहा बिहरनाय थाबाय लोगोफोर भिडिअ हगारिया बहुत गोबाव जाबायमोन आजि हमना ला 4 मासफोरानो जाहैबायमोन आरोना इउटुबाव माने भिडिअ हगारिफोरा गासै अडियेन्सफोरनि थाखाय आं माने एसे निमाहा बिहरनाय थाबाय दिनै आं लोगोसे मोनसे फेसबुकआव माने एसे जिरायना दसे समाव माने एसे गाज्रि भिडिअ नुदों आरोना जेनेबा साननै जाबाय भिडिअआ नोंथांमोना ससे क्लिप होनो हागोन नोंथांमोना ससे भिडिअखौ नायलांग्रोना लाबानो जाबाय Selai nangona ruang mani gitu nangonai selai metap hangsana mana sih mak hah adi लोगोफोर भिडिअखौ नायना बोरै मोनखो भिडिअनि बिखय फंनैसो बाथ्रा आं बुंगोन जाहाथे माने बेफोरबायदि माने बारे बारे जाफ्लेबाय थानाङा आरो बारे बारे जाबाय थादो माने मानो होनोब्ला बेफोरबायदि माने भिडिअखौ लाबोयोब्ला हमनानै ला दिनैसिम जोंनि फरायफुबाय थानाय गथ'फोर आरो 9 बोसोर जानाय 10 बोसोर जानाय 15-16 बोसोर जानाय गथ'फोराबो माने बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअखौ नुयोब्ला ओरैबायदि माने गाज्रि एक्सन जालांगोन आरो ओरैबायदि गाज्रि भिडिअ बानायबाय थानाय माने नोंसोरबायदिया जेनेबा जोंफोरबायदिनो माने बुजिनानै बुजियै बायदि बेफोरबायदि भिडिअ हगारोब्ला जेनेबा फेसबुक अनारनिखौनो आं बुंनो थाङा जेनेबा आजिखालि हमना ला इउटुबफोराव बेफोरबायदि माने एकदम एकजाक्टलि माने गाज्रि भिडिअ हगारनो हाया आरो लोगोसे जोङो हमना ला जों माने फुल भिडिअबो होनो हाया ससे क्लिपफोरखौ होनो हागोन लोगोसेयै बेफोरबायदि भिडिअखौ माने दा हमना ला दासान्दि माने जोंनि फेसबुक अनारफ्रा माने बेफोरबायदि भिडिअखौ माने जेबो एक्सन लाया आरो दानलाय सुनलाय एक्सटेन्ड जानाय बुथारनाय रेप जानाय नोंनि लान्थं भिडिअ फट' हगारबाबो नोंखौ जेबो माने गाइडलाइन स्ट्रिक गैया आरो दै लोगोसे माने बेफोरबायदि माने एभेलेबल माने बेफोरबायदि माने अपसन दं नालाय माने बेफोरबायदि माने हगारो नालाय माने बेफोरबायदि मोजां मोननानै माने बुहुत माने मानसिफोरखौ माने गाज्रि खालामलांबाय थानोसो हमदो आरो लोगोसे बेफोरखौ माने जेबो साननो नाङा बेफोरबायदि माने हगारब्लाबो जेबो जाया होनना साननो नाङा आरो माने मेन खोन्थाया जोंना जाहैबाय माने गावबा गावनि माने मान सन्मानखौ बा बर' हारिखौ बा बिदा फंबाय गासै माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ जौगाफुनायखौ माने गाज्रि खालामलांनो नागिरनायसो जायो आरो बेफोरबायदि भिडिअखौ माने हगारनाङा आरो दै आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा लोगोसे माने बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला गासै गथ'फोरानो माने बांसिनानो जोंनि गथ'फोरा बिमाफ्रा माने हराव फेसबुकआव नायबाय इउटुबफोर नायबाय बा एसे एला गेम गेलेनानै मबाइलखौ नायनानै दोनबाय बिनि उनाव बांसिनानो अनलाइन थानाय बा अनलाइन सालायबाय थानाय हराव माने भिडिअ नायबाय थाग्रा गथ'फोरासो मेन माने गथ'फोरासो बिमा बिफानि मबाइलखौ लायो आरो बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ हगारना होयोब्ला हमनानै ला नोंनि फल'वारानो जाखाबाय नालाय बा आंनो फल' खालामबाय नोंखौ बेफोरबायदि भिडिअ हगारना मिथिया लोगोसे फल'वार नालाय गासै फल'वाराव माने नटिफिकेसन मोनोब्ला माने बिमा बिफाफ्रा माने मबाइलखौ दोननानै उन्दुलांबाय नालाय बे समाव माने गथ'फ्रा बांसिनानो बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ नुसिगोन आरो ओमफ्राय मा जासिगोन गथ'फोरा माने बिमा बिफानि सिगाङावथ' बुंनो हाला बेफोरनो गाज्रि जालांसिगोन मोथो मोथो साननाय जासिगोन नुफेरै भिडिअखौ नुनाय जासिगोन बेफोरावनो माने गथ'फोरा माने खायफा गथ'फोरा गाज्रि जानो चान्स थायो आरो बेनिखायनो आं गासैबो बुंहरो माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ हगारनाङा आरो बेफोर गाज्रि भिडिअखौ हगारबा आनलिगेल जायो जोंनि बर' समाजनि थाखाय मान सन्मान जानाय जायो आरो बेफोरबायदि भिडिअ हगारबाय थानायफोरखौथ' जों बांसिनानो माने बेफोरबायदि माने क्लिप भिडिअ बानायनानै हगारनो हायो थेवबो जों माने मोनसेबो एक्सन लानो हायाखै आरो बेफोरबायदि मानसिया माने हबे गामिनि बा आं बिनि फेसबुकनि माबाखौ आं स्क्रिनखौ ससे होना होगोन नोंथांमोना बेखौ नायबानो मिथिखागोन आरो बिनि प्रफाइल थांबानो नुखागोन आरो भिडिअआ माने मैयासो आपल'ड खालामदों आरोना भिडिअखौ आं दानिसो नुदो मोननै भिडिअ माने ससे क्लिप होनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना नायखाबाय जानांगौ लोगोसे बिनि बिखय मा कमेन्ट फोरमायनो सानदों नोंथांमोना माने एसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोसेयै बेफोरबायदि मा गामियाव जादों आरो बिनि मुङा मा गासै जोंनि फेसबुक सालायगिरि अनारफोरानो गासैबो केरेक्टारफोरानो माने गावसोरनि नटिफिकेसन थांखानाय हिसाबै गावसोर नुखादों नालाय सोरनिबा गामियाव जादोंब्ला बेफोरखौ माने जोंनि समाज दं हिसाबै रायजो राजा दं हिसाबै गासै माने गामियावनो सोरनावबा जादोंब्ला बेफोरखौ माने एक्सन लानाया जोंनि थाखाय बिराद गाहाम आरो
मानो होनब्ला बेफोरबायदिनो खुला खुलि भिडिअ हगारजाया दिनैसिम बिसोर इफोरबायदि इउटुबाव हगारनायबा लोगो लोगो रिजेक्ट जाखागोन आरो डाइरेक्ट माने दानजाखागोन आरो माने चेनेलखौनो रिमुभ खालामनो हाखागोन आरो बेनिखायनो बेफोरबायदि भिडिअखौ हगारनाङा आरो मा गामियाव जादों बेखौ माने एक्सन लानांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने खावलायहरनाय थाबाय सोरनिबा गामियाव जादोंब्ला हमनानैसो साजा होनांगौ बा जुरिमाना लिरखानाय बायदि माने जोंखौ जुरिमाना खालामनांगौ आरो गाइडलाइन हिसाबै नङाबा जोंनावबो मोनसे गामि जानानै बा संसार जाखानाय गामि होननानैसो मोनसे जोंनि रायजो राजानावबो गाइडलाइन थायो नङा होमबा लोगोफोर गाज्रि भिडिअ बानायोब्ला गाज्रि साजा मोनो बा समाजनि गेजेराव मोनसे भिडिअ बानायोब्ला गाज्रि रुल मोनो भाइराल जागोन बेफोर खोथा नङा आरो बिराद मोजां कन्टेन्ट दं नोंथांमोना माने मबाइल दं नालाय आजिखालिथ' गासै मबाइल फनजोंनो बिराद मोजां गाज्रि खामानि मावनो हायो नङाबा लोगोफोर बिनि थाखायनो माने बेफोर माने भिडिअखौ हगारलासिनो माने मोजां कन्टेन्ट लाबोनांगौ आरो नोंनि दिमागा जेरै जागोन ओरैनो माने मबाइलाव सोलिगोन आरो कन्टेन्टआबो ओरैनो जागोन आरो जेखै जाना बानायो ओरैनो जागोन आरो मबाइलफ्राव माने कम्पिउटार रखमसो नालाय ना बेनिखायनो मोजां कन्टेन्ट हगारनांगौ आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेनो एन्ड खालामसै आंनि बुंनायाव मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै आं दिनै भिडिअखौनो एन्ड खालामसै लोगोफोर जोबना बेखौनो बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों